बे हायावनो खिलिजेननाय बर' हारि एबा बर' सुबुङा बे हायावनो खुंजानाय सोरखारजों न' बां सिफायनानै आलाय सिलाय खालामजानाया बेसेबां गनायजाथाव। बर' हारिया हाग्रा ओनसोलावनो गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों आरो दाबो जागासिनो दङ। नाथाय दिनै जों बर' हारिखौ सोरबा सुथुरा फोजोबस्रांनायनि खैसार खालामबाय नामा? गुवाहाटी नोगोरमानि नलपारा तुलुंसिगुरि गामिनि गं 45 नखरखौ थांनाय समबार जानुवारि दाननि 3 खालारखालि सोरखारा बिथांमोननो जेबो फोरमायालासे न' बांफोरखौ सिफायना होयो। जाहोनाव बे गामियाव रायजो जाबाय थानाय सुबुंफोरा गोबां जेंनानि मोगा-मोगि जानायखौ फोरमायदों। लोगोसे दासान्दि अखा हानायनि जाहोनाव न' बां सिफाय जानानै थानो जानो राहा गैयै थासारिखौ फोरमायो नलपारा गामियाव रायजो जाबोनाय सुबुंफोरा। मख'जाथावदि नलपारा गामिनि रायजोफोरा अजर होनानै फोरमायनाय बादिब्ला सेरावनो रायजो जानाय गुबुन हारिनि सुबुंफोरनि नखरफोरखौ सेफायालासे बिथांमोननि गामिनि नखरफोरखौल' सेफायलांनायाव हाग्रा बिफाननि खैसार दं होननानैबो फोरमायो। लोगोसे बिथांमोनखौ सोरखारा जिउ फोजोबलांथों थेवबो बे गामिखौ नागारनानै थाङा होननानैबो फोरमायो। खस्थ' मोनदो बाबु, जों जेनेबा दा थानायनिबो उसुबिदा जाबाय दं। थान्दाजो गथ' गथाय लानानै बोरै थागोन बोरै जागोन बिराद जानायनिबो खस्थ' जानानै दङ जोंनाव। जों जेनेबा आरो होनदोंमोनबो जोङो फरेस्टारखौ जोंनि न'खौ सेफायनाङा, जों सेफायनानै लागोन होनना बुंदोंमोन। खुदिया गोरलै दङ सबाबो होनना बुंदोंमोन। बे थान्दा दिनाव जोंनि न'खरखौ सेफायनाङा होननानै बुंदोंमोन जोङो। जोंखौ मानियासै फरेस्टारा। जों आरो होनबावदोंमोन नांगौ जोङो न'खौ सेफायनानै जोंनो लानानै जों बेलेग साइड जानानै थाथ'गोन होननानै बुंदोंमोन। बुंनायाव बिसोरो होनदों मा नोङा न'खौ जों सेफायथारनानै जोङो दानख्रुब सुंख्रुब गालांजोबगोन ओरै होननानै बे हाजिराफोरखौ लगायनानै होनायसै। ओमफ्राय होनदोंमोन जोङो नाङा इयाव खुदिया गोरलै दङ, दिनै सप्तासे जायो गथ'आ दङ ओरै होननानै बुंदोंमोन जोङो। बिमायाबो सिखारनो हाया बिसनानिफ्राय होनना बुंदोंमोन। न'निफ्रायनो दिहुनस्लाबनोनो होदियासै बिमाखौ। इयावनो न'खौ खना खिजानिखौ दानख्रुबना होनायसै। बेयाव सोरनिबा खर'जन्त्र थानायखौ सानो नामा न' सेफायनायखौ? दा बेफोरखौबा जों नुवासैबो, सोरबा लगायनासो होखो ना माखो बेखौबो जों मिथियासै। हरनो फैनानै थारमाने दानख्रुबनायसै आरो बिसोरो। जों फुंनि गथायबो खामानियाव थांखांजोब्बायमोन, 10टा 11टासो जादोंमोन नामा, बेखिनि समावनो जानायसै आरो घटना। जानाय लोंनाय बा जि जोम दा बियो माबायदि थासारियाव दङ? दा जों जानाय लोंनाय बिराद खस्थ' जाना दङ। जोमनाय हि गैया, गोजांनायाव बोरै थागोन बोरै मागोन बिदिनो गथ' गथाय लानानै दं आरो जोङो। आलाय सिलायनो गोदाव सोरावनो दं आरो जोङो। मा खालामबावनो जोङो दा बिदिनो सरकारनिफ्राय जोङो मायबा मोनसे सहाय मोननायबा जों बहुद धन्यबाद होगौमोन आरो। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।